Bodoland अपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। आफगानिस्ताननि गंसे फरायसालियाव बमा बेरफ्रोदों। सा 40 सुबुंनि जिउ खहा। आफगानिस्ताननि गंसे फरायसालियाव मैया सनिबारखालि बमा ब्लास्टनि जाथाया जालाङो। आफगानिस्ताननि राजथावनि काबुल जिल्लानि सैयद अल साहुदा गार्ल्स हाई स्कुलखौ थांखिनानै बम ब्लास्ट खालामदों। बे बम बेरफ्रुनायखौ दासिमबो रावबो उदखारि दोलोआ सिमान लायाखै। मख'नो गोनांदि बे जाथायाव सा 40 सुबुंनि जिउ गोमानायजों लोगोसे सा 50निबो गोबां सुबुङा जोखोम जायो। आफगानिस्तान पुलिस बिफाना बे जाथायनि दायनिगिरिखौ उदखारि दोलोनि आखाइ दं होनना नायबिजिरगासिनो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना आफगानिस्ताननि नखर बिफाननि मन्थ्रि तारिक आरियाना फोरमायदों। नैथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गोदान गिबि मन्थ्रि जाबाय। थांनाय माखासे सानफोराव आसामनि गिबि मन्थ्रिनि सायाव गोबां सोलिदोंमोन सावरायनाय। जोबथा एबा दिनै फोसावबाय आसामनि गोदान गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ दिनै आसामनि गिबि मन्थ्रि फोसावबाय। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिखौ फोसावनायनि सिगां बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय रिजाइन होनो राजभवनाव थांनानै रायजो बेंगिरि जगदीश मुखीनि आखायाव रिजाइनेशन लेटारखौ गथायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गाबोन समबारखालि गिबि मन्थ्रिनि समायखिरा लागोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। थामथियाव दङ सन्जय बसुमतारीनि न'आ खामजोबनानै सेवहांगार। चिरां जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जालाङो। चिरां जिल्ला बेंटल रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय देलगुरि गामिनि थागिबि मुस्रि सन्जय बसुमतारीनि न'आ गेस सिलिन्डार बेरफुनायनि जाहोनाव गिलु बालु अर खामनानै गंसे न'आ गासैबो खामजोबनानै सेवहांगार जायो। मख'नो गोनांदि बेरफ्रुनाय आरो अर खामनायाव सासेबो जोखोम जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दङ BTR नि गाहाय प्रमद बर'आ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ बरायदों। दिनै आसामाव गोदान गिबि मन्थ्रि सायख'बाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ। गोदानै सायख'जानाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ BTR नि गाहाय प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुकनि गेजेरजों बरायदों। मख'नो गोनांदि बेनि माखासे सान सिगां गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ UPPL हानजानि देरहानाय MLA फोरखौ लानानै हिमन्त बिश्व शर्माजों सावराय जथुमाव जिरायदोंमोन आरो हिमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्थ्रि महरै मदद होदों होननानै खौरां गोसारदोंमोन। बाथियाव दङ चाइनानि रकेटआ भारतनि लैथोमायाव गोग्लैफैबाय। थांनाय 29 एप्रिल खालि चाइनाया लं मार्च 5B मुंनि मोनसे रकेट अख्राङाव दैथायहरदोंमोन। नाथाय चाइनानि स्पेस एजेन्सिया बेनि सायाव कन्ट्रल खोमादोंमोन। चाइनाया गाव हगारनाय लं मार्च 5B रकेटआ भारतनि लैथोमायाव मालदीव श्रीलंकानि सेराव गोग्लैफैयो। मख'नो गोनांदि आमेरिकानि स्पेस ट्रेकआ फोरमायनाय बादिब्ला लं मार्च 5B रकेट फैफिननायखौ नोजोर होबोगासिनोमोन होनना आरो दायो बे रकेटनिफ्राय गिनांगौ गैला होननाबो फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।